क'क्राझार थुलुंगाफुरियाव थुलुंगा मिशननि गेजेरजों फरायसाफोरखौ बिजाब फरायनायनि फारसे गोसो थुलुंगाखांहोनो फेग्रा मुवा आरो गाज्रि लामाजों आगान सुरनायखौ होबथानो गेदेरथार थांखि लानानै लकडाउननि समाव गामिनि सुबुंफोरखौ ससियेल डिस्टेन्सिं मेंटेन खालामनानै दिथागिरिजों लोगोसे फरायसाफोरखौ हांख्रायनानै सा 50सो फरायसाफोरनो बेसेन नाङाजासे बिजाब राननानै बे मिशनखौ जागायजेनो डक्टर अजित बर' बिथाङा। आं गिबियावनो नोंथांमोननि चेनेलखौ खुलुमबाय आरो बरायबाय। थांनाय 23 मे 2021 आंनि गामि थुलुंगाफुरि क'क्राझार बेयाव 50 जन बिमा बिफा आरो फरायसाफोरनो आंनि बिजाब गथ'सा बिसम्बि बेखौ आङो बेसेन लायालाबानो रानदों। आं मिजिंथिदों साफ्रोमबो फरायसाफोरनि आखायाव बे गथ'सा बिसम्बि बिजाबा थानांगौ। मानो होननानै बुङोबा बे गथ'सा बिसम्बिखौ आङो जर'खायै फरायसाफोरनि थाखायनो लिरदों। आंनि मिजिं आंहा मोनसे थांखि दङ, बेनो जाहैबाय फरायसाफोरनि जि माखासे जेंनाफोर जेरै उन्दै बैसोआव हाबा जानाय, फरायनायखौ नागारनानै गाज्रि हुदा जौगाहोनाय, फरायनायखौ नागारनानै फेग्रा मुवा जानाय सोबनाय आरो माखासे समाजारि हेंथा हाबा मावनाय, बेफोर हाबाफोरखौ जाहाथे बाङाइ खालामनो हायो आरो फरायसा समाजखौ जाहाथे थुलुंगा होनानै फोसाबनो हायो, बे थांखिजों आङो मिशन थुलुंगा होननाय मोनसे मिशनखौ आङो जागायदों। आरो बे मिशनखौ आङो बिजाब राननायनि गेजेरजों, मटिभेशनेल स्पिचनि गेजेरजों, मटिभेशनेल एक्टिभिटिसनि गेजेरजों, मेल खुंनायनि गेजेरजों आङो मावफुंलांबाय थागोन। मैयानि दिनाव आङो 50 जन गथ'साफोरनो बे बिजाबखौ रानदों बेसेन लायालाबानो। उननि समफ्राव आरो आं रानबावगोन। बे बिजाबखौ साफ्रोमबो फरायसाफ्रा फरायोब्ला आं मिजिंथिदों एसेब्लाबो थुलुंगाखांगोन आरो गाज्रि हाबानिफ्राय गोजानाव थागोन। आं साफ्रोमबो फरायसाफोरखौ खावलायदों, बिमा बिफाया मा मिजिं दङ बेखौ मिथिनानै ला। बिमा बिफाया दिनै सान हर खामानि मावदों, आबाद फोथाराव खामानि मावदों, बिजनेस मावदों, साख्रि मावदों, रां खामायनो खस्थ' खालामदों। बेफोरखौ नोंसोर गथ'फोरनि थाखायनो बेखौ खामायदों। नोंसोर गथ'फ्रा जाहाथे मोजां जायो, उथ्रिसार जायो, साफा साफा राफोद नोगोरारि जायो, खायफा साख्रि मावनो हायो, खायफा आबादारि जानो हायो, खायफा बिजनेसमेन जानो हायो। बेनिखायनो बिमा बिफानि जि सिमां, समाजनि जि सिमां, बेखौ सुफुंनो थाखाय साफ्रोमबो फरायसाफ्रा थुलुंगाखांनांगौ आरो सांग्रां जानांगौ। नैबे लकडाउन समाव फरायसाफ्रा बेखौ साननाङा जे कर'ना जादों, लकडाउन जादों, फरायनायखौ गोनांथि गैया बा स्कुल कलेजाबो जोबसिगोन, बेबायदि गोरोन्थि साननायखौ लानाङा। मानो होननानै बुङोब्ला कर'ना जाब्लाबो, लकडाउन जाब्लाबो जोंनि फरायनाया जोबनाय नङा, जोंनि फरायनाया जाबाय थागोन। समा जोंखौ नेनानै थाया। स्कुल कलेजाव बन्द जादोंब्लाबो न'आवनो थानांगौ आरो ओरैनो थानाय समाव नैबे गथ'सा बिसम्बि बिजाब आरो ओरैनो थानाय समाव नैबे गथ'सा बिसम्बि बिजाब बेखौ जाहाथे फरायो, बेखौ आं खावलायदों। बे बिजाबाव भारत सरकारनि साहित्य एकाडेमिया आंनो थुनलाइयारि बान्था बाल साहित्य पुरस्कार बेखौ होदों। आं मिजिंथिदों बे बिजाबनि गेजेरजों साफ्रोमबो फरायसाफ्रा थुलुंगाखांगोन। मैया जाय हाबाफारिखौ आं मावफुंदों, मे 2021 अक्ट'आव जाय हाबाफारिखौ आं मावफुंदों, बेयो आंनि थुलुंगा मिशननि मोनसे आयदा, मोनसे हाबाफारि।